बिक्रम दैमारि बिथाङा सानसेखालि जि मोनसे स्टेटमेन्ट होदों बे गाज्रि रोखोमै आनडेम'क्रेटिक रावजों बे वार्निं होदों जाय दिनै सरकारनि बिरोधि मावदों बा सोरनिबा बिरोधि मावदों बिसोरनि थाखाय गरफा गरफा सिलाइनि गुलि दोनखाबाय होननाया बे मोनसे बिनि थाखाय गाज्रि जादों आरो दायनिगिरियाथ' साजाखौ मोनखानांगोन आरो गुबुन मानसिफोर जेनेबा दावराव देख्रेब नार्जारि आरो जाहाथे कन्ट्राक्टर एस'सियेसन सेक्रेटारि बिथांखौ आं बुंनो हाया बिथांमोना बोरै इनभल्भमेन्ट दं खिन्थु सरकारनाव मोनसे इनफरमेसन थानो हागौ जायनि थाखाय बिथांमोनखौ हमदों आरो मोनसे बाथ्रा जाय कन्ट्राक्टर एस'सियेसन सेक्रेटारि माबा दैमारि बिक्रम दैमारि बिथाङा सानसेखालि जि मोनसे स्टेटमेन्ट होदों बे गाज्रि रोखोमै आनडेम'क्रेटिक रावजों बे वार्निं होदों जाय दिनै सरकारनि बिरोधि मावदों बा सोरनिबा बिरोधि मावदों बिसोरनि थाखाय गरफा गरफा सिलाइनि गुलि दोनखाबाय होननाया बे मोनसे बिनि थाखाय गाज्रि जादों आरो बिनि थाखाय बे हमजानायनि मोनसे लामा जादों आरो नंखायनो दिनै बिथांमोना मारै हमजादों बिसोर गावसोर मिथिलायगौ जों बेवहाय बुंनो हाया दा सरकारा मिथिगौ आरो जुदि दसिथारब्लाथ' जोंहा बुंनांगौ खोथा गैया जुदि बिसोर दसि नङामोनब्ला सरकारा बिसोरखौ हगारनांगौ जों बेखौ डिमान्ड खालामो गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन बे एक्जिबिसनावनो आबादारि हेन्डलुम टेक्सटाइल फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन